बे समाव बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौ सिरियाव थानाय आफा इसोरखौनो हामबायदों। नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानै प्रभु जिसु ख्रिस्ट'नि मुङाव अननाय सिबिनाय लोगोसे खुलुमनायखौ जासिग्रोनाय थाबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव दासान्दि मोजाङैनो दङ। इसोरनि अननायाव आंबो दासान्दि मोजाङैनो दङ। जोंनि जिबनाव साक्सेस जानोब्ला, देरहासार जानोब्ला नोंथांनि जिबनाव जोङो मा बाइबेल सिरिया जोंनि थाखाय गोहोम गोग्लैयो बिनि मोनबाखौल' आं नोंथांमोननो दिनैहाय फोरमायनो सानदों। दिनैहाय आं नोंथांमोनजोंहाय फ्रि सम मोननायखाय आउटडोराव बेबायदि इसोरनि गाहाम बाथ्राखौ सोलोंलायनो होननानै आं लानानै फैदों जाहैबाय। आं दिनैनि आयदाखौहाय लादों जाहैबाय जोंनि मानसिनि जिबनावहाय देरहानाय बा जाफुंसारनायनि सोमोन्दैहाय बाइबेला दिनै जोंनो मा फोरमायनो सानदों। आं बिनिनो मोनबा पइन्टखौल' लाना आं नोंथांमोनजोंहाय दिनैहाय सावरायनो होननानै नुजाथिदों। जोंनि जिबनाव साक्सेस जानोब्ला, देरहासार जानोब्ला नोंथांनि जिबनाव जोङो मा बाइबेल सिरिया जोंनि थाखाय गोहोम गोग्लैयो बिनि मोनबाखौल' आं नोंथांमोननो दिनैहाय फोरमायनो सानदों। आं गिबि पइन्टआव लादों जाहैबाय रागाखौ हमथानाय। मानसिनि जिबनाव दिनैहाय रागाया दङखाय जों रागाखौ हमथानो हायोब्लासो नोंथांनि जिबनाव साक्सेस जायो। बेनिखायनो जों जेब्ला गोथार बाइबेलनिफ्राय बोसोन बिजाबनि 16 बालाबनि 30 सिरियाव नायो, जों बेयाव बेबायदि मोननो हायो। बोलोगोरा जानायनिख्रुइ सैनानै थानाया साबसिन, नोगोरखौ सासन खालामनायनिख्रुइ गावखौनो हमथानानै थानाया गाहामसिन होनना बुंदों। जों बोलोगोरा जायोबा जोंहा रागा जोंनाया, जोंफ्रुनाया बारा जायो। गावखौनो बयनिख्रुइबो बोलोगोरासिन, आंनो साहस गोरासिन, आंनो बयनिख्रुइबो देरसिन होननानै फोरमायथिनो। बेनिखायनो बोलोगोरा जानायखौ जोङो हमथानो हायोब्लासो जों रागाखौ हमथानो हागोन। अब्लासो नोंथांनि जिबनाव देरहासारनायखौ जोङो मोननो हागोन। नों जेब्ला रागाखौ हमथानो हानाय नङा, अब्ला नोंथांनि जिबनावहाय देरहासार जानो हानाय नङा। बेनिफ्राय 2 नाम्बाराव आं लादों जाहैबाय जेब्लाबो गोथार आरो नंथारगौखौल' साननाय होनना बुंदों। नोंथांनि जिउआव जेब्लाबो मोजां साननायजों, गोथार साननायजों, नंथारगौ आरो सैथो खोथाफोरखौल' बुंनो जोङो हास्थायनांगोन। अब्लासो नोंथांनि जिबनाव देरहानायनि बे मोनसे लामाखौ जों मोननो हागोन। बेनिखायनो जों जेब्ला बाइबेल सिरियाव नायगोन, फिलिपिनि 4 बालाबनि 8 सिरियाव बेयाव बेबायदि लिरनाय दं। जोबनायाव आंनि बाथ्राया बेनो, नंथारगौ, मान होजाथाव, नियाय, गोग्गो, अनजाथाव आरो गाहाम सानजाथाव बेफोरबायदि मोजां आरो बाख्नायजाथावफोरजों नोंसोरनि गोसोखौ सुफुंदो होनना बुंदों। जेब्लायबो नंथारगौ आरो गोथारखौल' जों सानोब्ला आरो नोंथांनि जिबनाव मावोब्ला नोंथांनि जिबनाव जेब्लायबो नों देरहासारनायखौ मोनगोन आरो जिउआव नोङो रंजानायखौ मोनगोन। बेनिखायनो जों बाइबेल सिरियाव जों मोननाय बायदि नंथारगौ, मान होजाथाव, नियाय, गोग्गो, अनजाथाव आरो गाहाम सानजाथाव बेफोरबायदि मोजां खामानिखौ जुदि नोंथांनि जिबनाव मावबाय थायोब्ला नोंथांनि जिबनाव देरहायैनि, जाफुंसार जायैनि जेबो मानि गैया। मानोना नोंथाङा जेब्ला इसोरजों नांथाबनानै थागोन, नोंथांनि जिबनाव इसोरा आशीर्बाद होगोन आरो नोंथांखौ दैदेनगोन। आरो आं 3थि पइन्टआव लादों जाहैबाय गोसोखौ हमथानाय। जों जेब्ला मानसिनि गोसो जानायखाय जोङो साननायफ्रा बारा, जोंनि मावनो लुबैनायफ्रा बारा, जोंनि हास्थायनायफ्रा बारा। बेनिखायनो जोंनि गोसोनि साननायखौ नोंथाङा जेब्ला हमथानो हाया, अब्ला नोंथांनि जिबनाव नों माब्लाबाबो साक्सेस जानो हानाय नङा। मानोना नों गाज्रिखौ सानफ्लांगोन, नों बेखौ हमथानो हायाब्ला, माबेबा मोनसेखौ लुबैफ्लांगोन, नों बेखौ जुदि होबथानो हायाब्ला नोंथांनि जिबनाव बियो देरहासारनायखौ लाबोनाय नङा। नोंनियाव खैफोदखौ लाबोगोन आरो बे लाजिनांनायखौ लाबोगोन। बेनिखायनो जों जेब्ला बाइबेल सिरियाव कलसियानि 3 बालाबनि 2 सिरियाव नायो, जों बेयाव बेबायदि लिरनायखौ जों मोननो हायो। बे संसारनि बाथ्राफोराव गोसो होआलाबानो सोरगोनि बाथ्राफोराव गोसो होदो होनना बुंदों। गोसोखौ जों हमथानो सोलोंनांगोन। संसारनि गाज्रि साननायफोरनिफ्राय, संसारनि लुबैनायफोरनिफ्राय जों गोसोखौ हमथानो हायोब्लासो नोंथांनि जिबनाव जों देरहासारनायखौ मोनगोन। बेनिखायनो गोसोखौ हमथानाय होनना बुंदों। संसारनि बाथ्राफोराव गोसो होआलाबानो सोरगोनि बाथ्राफोराव गोसो होदो। सोरगोनि बाथ्राया जाहैबाय इसोरनि गाहाम बाथ्रा, जाय बाथ्राखौ खोनासङोब्ला नोंथांनि जिबनाव गोजोननायखौ मोननो हायो, न'खरफ्राव रंजानायखौ मोननो हायो, इसोरनिफ्राय आशीर्बादखौ मोननो हायो, अननायखौ मोननो हायो। नैबे बाथ्राफोरखौ दिनैहाय बाइबेल सिरिया जोंखौहाय गोसो होनायखौ दिनै हास्थायदों। आरो जाय बाथ्राखौ मानियोब्ला जोंनि जिबनाव जों गोजोननायखौ, जों जिउनि बासायजानायखौ, सोरगो रायजोखौ मोननो हागोन। नैबे बाथ्राफोरखौसो जोंनि जिबनाव जों गोसो होनो नांगौ होननानै बुंदों। आरो 4थि पइन्टआव आं लादों जाहैबाय फोरबोनि खामानियाव गोसो हो होनना बुंदों। फोरबोनि खामानियाव जों गावखौनो बावसोमनानै जों गोसो होनानै मावोब्ला इसोरनिफ्राय आशीर्बादखौ मोननो हागोन। नोंथांनि जिबनाव गासै खामानि मावनो लानायफ्रा साक्सेस जागोन आरो देरहासार जागोन। जों बेखौहाय मोनथिनानै लानो हायो। आरो जेब्ला नों फोरबो इसोरनि खामानिफोरखौ मावबाय, बियो मावनायनि बान्था नोंहा जोबनाय समावहाय नों मोननो हागोन। बेनो जाहैबाय नोंनि जिउनि गोजोननाय, सोरगो रायजोखौ नों मोननो हागोन। बेनिखायनो जोंनि जिबनावहाय दिनैहाय संसारनि खामानि गासैखौबो जोङो दोनथ'नानैहाय इसोरनि खामानिखौ जों सिगाङाव दोनोब्ला नोंथांनि जिबनाव देरहासार जानो हागोन। बेनिखायनो जों जेब्ला 2 करिन्थियानि 15 बालाबनि 58 सिरियाव नायो, जों बेयाव बेबायदि मोननो हायो। अब्ला बिदा फंबायफोर, नोंसोरो गोग्गोमै गसंथा,
फोरबोनि खामानियाव नांथाबनानै था मानोना नोंसोरो मिथिगौ फोरबोनि मुङै नोंसोरो मावनाय मोनसेबो हलाय थांनाय नङा नांदों जोंखौहाय फोरबोनि खामानियावहाय गसंथानो होदों बेनि खामानियाव नांथाबनानै थानायखौ दिनैहाय बाइबेल सिरिया जोंखौ फोरोङो बेनिखायनो जों जेब्ला फोरबोनि खामानिनि थाखाय गावखौनो गसंथागोन नांथाबनानै थागोन अब्ला नोंथांनि जिबनाव साक्सेस जायैनि जेबो माने गैया होनना बुंदों नोंसोरो जेब्ला फोरबोनियाव नांथाबनानै इसोरनि खामानिजों नोंनि जिबनखौहाय दैदेनलांगोन नोंथांनि जिबनाव गासैबो जाफुंगोन होननानै जोंखौ बाइबेल सिरिया जोंखौ फोरोंदों अब्ला फैदो जों दिनैनि जोबथि पइन्ट एबा 5 नाम्बारखौ जों दिनैहाय बे समावहाय लानि 5 नाम्बाराव आं लादों जाहैबाय गावखौनो गाव सिनायनाय नोंथाङा दिनै आं सोर बेखौ नोंनि गोसोआवनो गिबियावनो सोंनानै नाय नोंथाङाबो दिनै दानो सोंनानै नाय आं सोर आरो आं मा खामानि मावगासिनो दङ जों गावखौनो जुदि सिनायनो हायाब्ला नोंथांनि जिबनाव नों माब्लाबाबो साक्सेस जानो हानाय नङा आं मा मावनो हागोन आं सोर बेखौ जों सिनायनो हायोब्लासो नोंथांनि जिबनाव नोङो गासै खामानियाव देरहासार जानो हागोन जों गावखौनो गाव दिनैहाय दा नोङो सोंनानै नाय बेनिखायनो बाइबेल सिरिया जोंखौहाय बुंदों गालाथियानि 6 बालाबनि 4 सिरि जों जेब्ला बेयाव नायो बेयाव बेबायदि मोननो हायो साफ्रोमबो गाव गावनि मावनायखौ लाथों अब्ला बियो गावखौ गुबुनजों सुनायालाबानो गावनि गाहाम खामानिनि थाखाय गावखौनो बाख्नायनानै लानो हागोन ना बुंदों मालायजों रुजुआलासिनो मालायजों सुनायालासिनो नोंथाङा दिनै गावखौनो सोंनानै नायग्रो आं मा आं सोर आरो आं मा खामानि मावगासिनो दं आरो इयुनाव आंनि जिबनाव मा जाहैगोन आं गाज्रि मावनानै मालायखौ सोंखारिब्ला जानाय नङा आंनो जुदि सिङाव गोसोआव गाज्रि साननायजों मालायनि मावनायखौ नुनानै मालायनि साननायखौ नुनानै मालायखौ दुसिबा आंनि जिबनाव माब्लाबाबो साक्सेस जानो हानाय नङा बेनिखायनो जों दिनै गावखौनो सोंनानै नायग्रो अब्लासो नोंथांनि जिबनाव जों साक्सेस जानो हागोन अब्ला जों फैदो दिनैनि मोनबा आयदाखौ जों गोसोखांफिननो गिबियावनो आं लादोंमोन जाहैबाय रागाखौ हमथानाय नोंथांनि जिबनाव नोङो दिनैनिफ्राय बेखौ मावजेननो थाखाय जों सुरु खालामदो आरो नैथियाव लादोंमोन जाहैबाय जेब्लायबो गोथार आरो नंथारगौखौल' साननाय नोंथांनि जिबनाव गाज्रि साननायफोर गाज्रि मावनायफोरखौ गासैखौबो गारजोबनानै बावजोबनानै दानिफ्राय जों गोदान साननाय गोथार साननाय आरो नंथारगौखौल' साननायजों जोंनि जिबनखौ जों दैदेनलांनो जों सेस्था खालामनो आरो थामथियाव जों लादोंमोन जाहैबाय गावनि गोसोखौ हमथानाय आंनो जुदि आंनि गोसोखौ हमथानो हायाब्ला इयुनाव आं माब्लाबाबो देरहासार जानो हानाय नङा मानोना आंनि गोसोजों आं गोबां गाज्रिफोरखौ सानो गोबां गाज्रिफोरखौ आं लुबैयो बेनिखायनो नोंथांनि गोसोखौ नों हमथानो हानांगोन 4थि नाम्बाराव जों लादोंमोन जाहैबाय इसोरनि खामानियाव जेब्लायबो गोसो हो होनना बुंदों इसोरनि खामानियाव जेब्लायबो गावखौहाय बावसोमदो अब्लासो नोंनि जिबनाव नों साक्सेसखौ जानो हागोन इसोरखौ नागारनानै माब्लाबाबो नोंथांनि जिबनाव मावनाय खामानिया देरहानायखौ जों मोननो हानाय नङा साक्सेस जानायखौ जों मोननो हानाय नङा जों जेब्ला इसोरनियाव नांथाबनानै थागोन बे नांथाबनानै थानाय आरो मावनायनि मा दङ होनना बुंदों जोबनायाव बान्था दङ बेनिखायनो जों बे बान्थाखौ जों मोननो थाखाय जों सेस्था खालामनि आरो 5थि पइन्टआव आं लादोंमोन जाहैबाय गावखौनो गाव जों सिनायनि जों सोंनानै नायनि आं मा आं सोर आरो आं मा खालामो बे मोनबा पइन्टखौ लानानै जोंनि जिबनाव जों जुदि आवगायलाङोब्ला नोंनि जिबनाव साबधान जागोन हमथागोन आरो इसोरा नोंजों जेब्लायबो लोगोआव थागोन आरो नोंथांनि जिबनाव साक्सेस जागोन देरहागोन अब्ला जों दिनैनि बे आयदाखौ बेखिनियावनो दोनथ'बाय इसोरा जों साफ्रोमजोंबो लोगोसे थानानै हेफाजाब खालामदों इयुननि समाव थाबैनो लोगो मोनफिनगोन मिजिंथिनानै दिनैनि हाबाफारिखौ बेखिनियावनो दोनबाय गोजोन्थों आमेन